बेवहाय दिनै मा प्रग्राम लादों माबायदि जादों माबायदि जागोन माबायदि होख्रावनो नागिरदों माबायदि गाबख्रावनो नागिरदों बबे जायगानिफ्राय माबायदि रायजोफोर बाहागो लाफैदों फारसेनिफ्राय एसे देखायगोन आरोना रायजोफ्रा दा एसे फैहांगासिनो दं प्रग्रामनिफ्राय गोबां फैदों ओमफ्राय बोथोरा जोबोद गाज्रि बिराद गाज्रिनि थाखाय माने नैबे फिल्डआव सोब दै गोजा ओरै माखासे दै गैया नैजे दै गोजा होनाय बिथिं बानायदों थ' माबायदि जागोन एसे जोंहा प्रग्रामा हाबाफारिनिफ्राय जाहांबायानो बेनिखायनो एसे नायलांदो नोंथांमोनाबो दिनै हाबाफारिखौ एसे जेसेहाय देखायनोसैलै आङो
बुहुमनि बर'फोर खौसे जा बुहुमनि बर'फोर खौसे जा खौसेथि बर' सुबुं आफादनि जिउ उनावथो खौसेथि बर' सुबुं आफादनि जिउ उनावथो खौसेथि बर' सुबुं आफादनि जिउ उनावथो जय बर' हारि This land is our land This land our land This land our land बुहुमनि बर'फोर खौसे जा जोङो दा जोंनि मानगोनां एडभाइजार वीरेन्द्र कुमार ब्रह्म सार दङ जों बिथांखौ खोब गुसुङै बिथांनि बुंनांगौखिनिखौ बुंनो आङो खावलायदों बिनि बादा रायजो राजानिखौ गोजोन होनाया बे गिदिर मोनसे चेलेन्ज बियो गिदिर मोनसे प्रत्याह্বাन बियो दिनै बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिलखौ जायफोर जोंनि जायनि माबायाव काउन्सिला दैदेनदों मानगोनां मिनिस्टार बसुमतारी बिथांनि दैदेननायाव बिथाङा खोब चेलेन्जिं मुड लानानै खामानि मावनो गोनां जादों मानोना बिथाङा बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि जौगाथायनि थाखाय खामानि मावनो थाखाय बे 13.5 कोटि रांजों बे मोन 22 जिल्लायाव खामानि मावनाया खोब गोब्राब खामानि जों बेनिखायनो मोनसे थांखि लाबाय बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिलनि जि गामि सोसननाय बिनि बियाब दानाय बेखौ बिसायख'थिसिम लांनायनि दाबियाव आरो कार्बि आंलंआव जेब्ला बर'फोर रायजो जानानै दङ बे रायजो जानाय बर'फोरनो दिनै गोबां जेंनायाव मोगा मोगि जादों बिथांमोननि साख्रि मावनायाव होन फरायनाय बेलायाव होन गोबां जेंना जादों थांनाय बोसोर कार्बि आंलं जिल्लानिफ्राय बर'फ्रा एसटि नङा होननाय लोगो लोगो बिथांनि एम्सआव मेडिकेलाव सिट मोननाया केन्सेल जाना फैयो बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेनिखायनो बर' कार्बि आंलंआव रायजो जानाय बर'फोर आरो डिमा हासावआव रायजो जानाय बर'फोरनि ट्राइबेल मर्यादा मोननांगौनि दाबियाव आरो बेजों लोगोसे जों जिहेतु सागानखौ आन्दोलनखौ जों जयै खालामबाय गोदो गोदायनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आलादा बर' हादरनि सोरजिनाय आन्दोलननिफ्राय जागायनानै बिएलटिनि आन्दोलन एनएपिनि आन्दोलन दानि जोबथा आन्दोलनसिम जों आन्दोलन खालामबाय नाथाय भारत सरकारा पेकेज हरबाय जिबौनि थाखाय नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय बर' रायजो राजाफोरनि जौगाथायनि थाखाय नाथाय जों गरसेबो रांखौ गैया बे जोंखौ जारिमिनारि मोनसे अननाय खालामनाय जों बेनिखायनो दिनैनि बे जायगानिफ्राय डिमान्ड खालामदों जे बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय जि बर' रायजो राजाफोर दङ बेनि जौगाथायनि थाखाय जोंनोबो आलादायै भारत सरकारा स्पेसियेल पेकेज होनांगौ बे जोंनि डिमान्ड आरो मोनसे आं बाथ्राखौ बुंदों दिनै सोलोंथाइ आयदायाव जोंनि भेन्सार स्कुलफोरखौ दासिमबो प्रभिन्सियेलाइज खालामाखै सुक्तियाव फैखानाय 6.3 खौ आसाम सरकार दाबो इमप्लिमेन्ट खालामाखै बेजों लोगोसे बिटिआरआव बिटिआरनिफ्रायबो साख्रि मोनफैयो जोंनि गथ'फ्रा खिन्थु बिटिआरआव साख्रि मोनहैया बे मोनसे आयेन जानानै थाबाय नाथाय बिटिआरनिफ्राय फैनाय 10 लाख फोरोंगिरिफोर बिनिफ्राय ट्रेन्सफार लानो थाङो जोंनि बेनिफ्राय 15 जोननि बांसिन फोरोंगिरिफ्रा ट्रेन्सफार लाना थांबाय गवालपारा जिल्लानिफ्राय 24 आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय थांबाय दा बर' मिडियामनि जेब्ला फरायसालिफोर दङ बेयाव फोरोंगिरिनि अभाब जाबाय थांनाय 10 जुन खालि जोङो मानगोनां आसामनि बिमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ सिला फोथाराव लोगो मोनदोंमोन आरो बे बाथ्राखौ जोंनि मानगोनां चिफ साराबो बुंदोंमोन जोंबो बुंदोंमोन जे बिटिआरनि बायजोनि जि बर' मिडियामनि अबस्था खोब गाज्रि फोरोंगिरिनि जि समस्या बे खोब गाज्रि बेनिखायनो बेखौ फोजोबनो थाखाय जोंनो आलादायै फोरोंगिरिफोर थिसननांगौ आलादायै जोंनो फोरोंगिरि थिसननांगौ चिफ मिनिस्टारा जों बाथ्रा बुंदों जे बिटिआरनि बायजोआव टेट पास जानानै थानाय जे फोरोंगिरिफोर दङ बे फोरोंगिरिफोरखौ बर' मिडियामनि बिटिआरनि बायजोनि बर' मिडियामनि समस्याफोरखौ फोजोबनो थाखाय बिटिआरनि बायजोनि आसाम आरो सिटेट आसाम टेट आरो सिटेटआव पास जानाय फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जागोन जों बाथ्रा होबाय दिनैसिम खामानि मावाखै दिनै बिनि दाबियाव आरो बेजों लोगोसे जों मोनसे दाबि लाफाबावदों बर' रेजिमेन्ट जिहेतु जों गोबां आन्दोलन खालामबोबाय जोंनि बिग्रायारिफ्रा गोबां मुंख्लं जाबाय जोंनिफ्राय खम बिबाङाव सुबुं थानाय नागाफोरजों
जुदि रागा रेजिमेन्ट होनो हायोबा गरखाफोरनि नामाव गरखा रेजिमेन्ट होनो हायोबा जोंनि उनावबो बर' रेजिमेन्ट होनांगौ होननानै दिनै जों बे सानजारि लोगो सिमेन्टसाफोरनिफ्राय बे डिमान्डखौ बियो डिमान्ड खालामदोंमोन बे डिमान्डआ जोंना दिल्लीसिम थांदों बे बाथ्राखौ जों रायजो राजानो फोरमायदों आरो आं मोनसे बाथ्रा फोरमायदों दिनै आन्दलना जागायजेनबाय जों थाद'नायाव गैया जोंनि जेंनाफ्रा जोबागौ मानि जोङो दिनै बेखौनो फोरमायदों जों बेयाव गुबुन गुबुन धोरोम थाबाय मोजां बे जजनाया बेखौ फोरमायदों जों जेखि राव बुङा मानो जों गुबुन गुबुन आफादाव थायाथों मानो जों गुबुन गुबुन धोरोमनि जायाथों मानो जों जाति हिसाबै खौसे जों बेखौनो फोरमायदों जों गुबुन गुबुन जिल्लायाव बे हाबाफारिखौ लानायजों लोगोसे We want immediate solution. Brothers of the world be unite. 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 When we were at the Kushida. Jai Burhani! Jai Burhani! Jai Burhani! BKW sini bisa kau kau mana pun nama. BKW sini bisa kau kau. Lain mana dah lain mana? BKW sini bisa kau kau mana? Burhani. Sin nomor ma kami. Mohanpur. De. Zehirang ura. Zehir. नैबे जाबाय सिमेन्ट टाउन माने बेबायदि टाउन नुला आवगोलनि बायदि माने सिंस्र' जाजोब्बाय ना माने दखानफ्रा गोजान गोजान जाजोब्बाय नालाय सिनायला जेबो কলেজ হয় এইফালে আহিব আমার কাউন্সিলেশন লাগিব কেডাব্লিউনেশন আমাক লাগিব কেডাব্লিউনেশন অবিহনে শান্ত নাই কেডাব্লিউনেশন অবিহনে শান্ত নহও We want justice. No justice, no race. ট্রাইব্যুনাল টাকা বড় কোনো হিজড়ে হিলস মর্যাদা প্রদান করো ট্রাইব্যুনাল টাকা বড় কোনো হিজড়ে হিলস মর্যাদা প্রদান করো बे समाव दं आङो सिमेन्टसापरि टाउनाव आरोना टाउना एसे फिसाब्लाबो टाउन जाय मानसिफ्रा 10 बोसोरनि सिगांब्ला 5 बोसोरनि सिगां माने सिमेन्टसापरि टाउनाव फैदोंमोन बिनि उनाव दा नुथायखौ नायब्लानो जाबाय जाय मानसिया माने 10 बोसोरनि सिगां फैनानै दासिम फैयाखै बिथांमोना बे सिमेन्टसापरि टाउनखौ फुरा सिनायनाय नंला आरोना माने बे मेन लामाजों जुदि फैयोब्ला गारि लानानै फैयोब्ला बा बाइकफोर लानानै जिखुनु फैयोब्ला आरोना नैबे सिमेन्ट टाउना बबे जायगायाव दं फात्ता मोननाय नङा आरोना ओरैबायदि माने चेन्ज जाबाय ओरैबायदि सोलायबाय जेब्ला आं माने सिमेन्टसापरियाव थादोंमोन नैबे लामाया ओरैबायदि फिसामोन आरोना माने नैबे एकदम फिसा लामामोन जेबो गैयामोन ओमफ्राय दायो 4 लाइन जाबाय ओमफ्राय जिंजिङाव माने एक्सट्रा लाइन दंबावो आरोना ओरैबायदि गुवार जाबाय बे गुवार जानानै जाबाय माने
सिमेन्ट टाउननि माखासे भिउफोरखौ जेबो नुला आरोना ओमफ्राय नुलानो ओमफ्राय गैलानो माने नोङो जेबो हमनानै मोना ओंखायनो माने फात्ता मोननाय नंला रावबो ओमफ्राय मेन टाउन आंनिबो माने सिमेन्ट टाउन माने बे आंनि मिथिंगाय नुबाय आरो नैबे बेयाव माने जेबो फात्ता मोना सिमेन्ट टाउन मेन टाउन होनब्ला नैबेनो आरोना नैबे खोलाथिंजाय बेबायदि दखान गैयामोन आवगोलो माने फिसा फिसामोन आरोना दा आरसिसि जाबाय ओमफ्राय जोंनिखि साहानिफ्राय नैबे रेलवे स्टेसन रड बियो बेफोर टावारफ्राथ' गोदोनिफ्रायनो दंखायो आरो बेफोर टावारफ्रा बे समावनो फैखानायावनो माने आंनि बे दखानाव मोनसे हाबलांखायो आरोना आंनि गोदोनि बिराद आं जेब्ला माने सिमेन्ट टाउन बर्डिं थायोमोन बिथाङा आंखौ एसे एनैब्लाबो गोबां सहाय होदों आरोना थ' बेखौ एसे रायज्लायनो होनना फैबाय आङो बिनि मेन दखाना एक्सुवेलि नैबावसो बै नुहुरनाय आरो आंनि फैनाया ओमफ्राय बेवहाय बे गोदान लाबोबाय बेखौनो एसे नायलांसै रायज्लायलांसै होनना बुंबाय आरोना बिनि माबाजों मालिकजों रायज्लायबोखांबाय खनसे ओमफ्राय बेयावबो गोदान लुदों नालाय बेखौ एसे नायलांसै आरोना ओइ মই মালিক হ'ম বুলি আহিছিলোঁ কেনেকুৱা ভালে যাওঁ মই বোলে পাব নাই বোলে মা বহুত ডাঙৰ বনাইছে কিমান দিন অপেনিং কৰা বিহু 1 তাৰিখত তাৰপিছত এইটো হোৱাই নাই এইটো ৰং কৰিবলৈ আছে আৰু হ'লেই আৰু ৰঙেই বাকী আছে লাইট আৰু ওপৰত আছে এতিয়া দোকানত অহা যোৱা অভাৰ বেছি লাগিবচোন ওপৰৰ পৰা ল'ম ना थ' बिथाङानोमोन आरोना आंखौ गोबां माने गोदो एसे एनैब्लाबो सहाय होदोंमोन ओमफ्राय दा बिथांजों एसे रायज्लायनो फैदों माने मोजां गाज्रि खबर लानो एक्सुवेलि जोंना माबाया जोबाखै प्रग्रामा होनबाबो आं हाबफैग्रोबाय आरोना गोबां माबा दं नालाय र' दसे साइलाम र' गोजौनिफ्रायसो भिउसफोरखौ नायदो आरोना ओरैबायदि गोजौ माने जोबाखैनो ओरैजाय नायलाय बिराद गोजाननै जोबा मबाइलावबो नुहुरा ओरैबायदि गोजाननो ओरैबोथ' माने नुहुरानो थ' ओरै मोनसे लाइनाबो गिदिंबोफिनसिगोन नैबेजों जोंना नैबेजों फैफिनगोन आरोना बेखौबो नायगोन आङो दा देखायब्लाबो 10-15 मिनिटसोबो जाबाय आरोना नैबेयाव थाबायनाय माबाफ्रा दाबो जोबाखै ओरैबायदि गोलाव माने जोबाबो जोबा नुहुरलानो नै आं दानि देखायदोंमोन ना ओरैबायदि गोलाव फिल्डआवबो दङ खोमा दाबो फिल्डनिफ्रायनो फैयाखै आरोना दाबो गासिबो फैगासिनो दासिम जोबाबो जोबा सिगांथिथ' नुहुरखायानो नै सिमेन्ट टाउनखौ ओरैबायदि सोमावग्लुंजोब्बाय ओरैबायदि सोगोमजोब्बाय आरोना ओरैबायदि माने दावराव खालामबाय जोबाखै दाबो दहायनिफ्राय ओरैबायदि गोबाव जाबाय मथथे आं आधा घन्टासो जिरायबाय दे आरो जोबाखै दाबो फिल्डनिफ्राय गोबां दङ ओमफ्राय नैबे खर'आ मोनफैफिनबाय बेखौ आं नोंजों नैबेयाव क्रस जानायखौ एसे देखायनोसै आरोना नायब्लानो जाबाय नै No justice, no rest. No justice, no rest. We want Goro regiment. Our Goro regiment lagi ni. Goro regiment lagi ni hantu no ho. Goro regiment lagi ni hantu no ho. Our dabi ni aja dabi. Our dabi ni aja dabi. Ini semua बेवहाय क्रस जाबाय ओमफ्राय आंबो गिदिंफिनबाय आरोना फार्स्ट लाइनाव जोबाखै फार्स्ट लाइनाव কিন্তু আজিলৈকে হৈ মই উঠাৰ কাৰণে আজি প্ৰথম এই কাৰ্যসূচী আমাৰ দাবী हाबाफारिया जोबोद गोगोमै जाबाय जोबोद माने क्राउडलि जाबाय आरोना ओमफ्राय जेरैबायदि जानांगौ जानाय बायदिखौ नुबाय ओमफ्राय हाबाफारिया फैयै फैयै जोबनायनि लामायाव फैबाय आरोना रेलिया खालामखांबाय माने
जानाय फैखांबाय बिनि उनाव फिल्डखौ मोनफैसिगोन बिनि उनाव हाबाफारिथ' बेबायदि गैला बिनि उनाव जोबसिगोन आरो ना एसे देखायलांबावनोसै नङा होमबा जोबथारनायाव माबायदि जायो नोंथांमोनहा नायबाय थाब्लानो जाबाय আমি মুঠ 8টা ডিমান্ড আমি ইয়াত ৰাখিছোঁ প্ৰথমটো হ'ল ইমিডিয়েট complete notification of the remaining Bodo villages. 2. Immediate process for the formation of constituency of Bodo Kosari Welfare Autonomous Council. Holding of election of the Bodo Kosari Welfare Autonomous Council. Granting of scheduled tribe hill status to the Bodo Kosari people living in Karbi Anglong and Dima Hasao Autonomous District of Assam. Special development package for the Bodo Kosari people under Bodo Kosari Welfare Autonomous Council. 6 number as a special recruitment drive for 8 net and C-TET qualified Bodo candidates of outside BTR in Bodo medium schools under Bodo Kosari Welfare Autonomous Council. 8 number Damira Kisu to process for provincialization of Bodo medium venture schools. 8 number Rakisu raise the Bodo regiment in Indian Army in line with Naga regiment. এইকেইটা দাবিৰে আমি সন্মানীয় অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী আৰু সন্মানীয় অসমৰ শিক্ষামন্ত্ৰীক অৰ্পণ কৰিম আমি বাইদেউক অনুৰোধ ৰাখিছোঁ যাতে বাইদেৱে তেওঁলোকক খুৱাই দিয়াৰ ব্যৱস্থা আমাৰ হৈ পেলাই কৰে আশাই কথা হয় तो लोगोफोर भिडिअखौ आं नोंथांमोननो हाजासे देखायबाय नोंथांमोनहा माबायदि मोनखो दिनैनि बर' हारिनि डिमान्ड बा होख्रिख्रावनायखौ माबायदि मोनखो एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरदो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे बेजों लोगोसे गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना गालांनो दाबाव आरोना आं भिडिअखौ नोंथांमोननो बेखिनियावनो देखायबाय बे लोगोसे बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना जाय जायना दङ गासिबो खनसे थेंक इउ फर वाचिं